हराम बर'आ 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय बिसायख'थियाव देरहानानै गोदान एमएलए हिसाबै राजनिति फोथाराव आगान होनाय लोगो लोगोनो बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय। थांनाय विधान सभायाव 21 तारिख खालि बिथाङा समायखिरा लादोंमोन, नाथाय दिनै बिथाङा जोंनिफ्राय बिदाय लालांबाय। सासे फोरोंगुरु हिसाबै गावनि जे माने केरियार बेखौ जागायनानै उनावहाय सरकारि मोनसे अफिसार हिसाबै रायजो राजानि खामानि मावनाय बेखौ लानानैनो बिथांनि जनप्रियता दं होननानै इउपिपिएलआ बिथांनो सासे माने बिजाथि हिसाबै टिकेट होनाय जादोंमोन आरो बिथाङा गोबां भट लानानै देरहासारबो जानो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जाबाय, बे बावैसो आगोल बिपिएफनि सासे एमएलए माजेन्द्र नार्जारि बिथाङाबो कर'नानि थाखायनो रुंसारि जालांबाय। आरो दा हराम बर' बिथाङाबो कर'नानि थाखायनो रुंसारि जालांबाय। जोंनि इउपिपिएल हान्जानि थाखाय बे सुफुंख'हायै मोनसे खहा आरो गासै समाजनि थाखायबो बे ओनसोलखौ लानानै जिहेतु जौगानायनि मोनसे सिमां लानानै बिथाङा फैदोंमोन राजनिति फोथाराव आरो जोंहा माने सुफुंख'हायै खहा जाबाय। बिथांनि जिउमाया जाहाथे गोजोनै थायो बेनि थाखाय आं आनान गसाइनाव अराय आरज गाबो आरो बिथांनि गोसोखांथियाव जोंनि इउपिपिएल हान्जाहा मावनांगौ दङ। आरो निस्सय बेखौ हान्जा हिसाबै बिथांनि गोसोखांथियाव मोनसे ना मोनसे गोजोर मोनसे हाबा मावनानै गालांगोन आंहा मोनसे आसा दङ आरो आंनि बिथिंनिफ्रायबो आं बेखौ रायज्लायगोन आरो मदद होगोन। जिखियानो जाया न'खरा जोबोद दुखुआव दङ। दिनै आंगोनि सासे मानसि थैनानै थांबाय, बेखौ न'खरनि मानसिफ्रा सावनोबो मोनाखै, नायनोबो मोनाखै। नाथाय गासै भारतबर्षआवनो एखे मोनसे प्रट'कलजों सोलिगासिनो दं हिसाबै जेखि जाया मानो गिदिर मानसिब्लाबो बिदि मोनसे नियमनि गेजेरजों बेखौ खालामनाय जादों आरो बिथाङा सासे एमएलए हिसाबै दिनै गामियाव लाबोनो होबाय। नङाबा बिथांखौ हस्पिटालावनो गावसोरनि थांखि लानानै बहाबा सावगारनानै गारगौमोन। बे न'खरनि मानसिफोरनि फारसेबो आंनि गाहाम हामलायनाय आरो अरायसम जाहाथे न'खरा मोजां थायो बेनि मोनसे हामलायनाय लाखियो आङो। बिथांनि जिउमाया जाहाथे गोजोनै थानो हायो बिनि थाखायबो आं आनान गसाइनाव आरज गाबो। थेंक इउ सार।